लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि दोनस्रि फंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय माने जोंहानाव दाखालि जोंहा बिबोनां आलासि फैदोंमोन ना, बे दिनखालि माने आङो आलासिफोरनो मा ओंख्रि जाहोखो बेखौनो आङो भिडिअ बानायदोंमोन आरोना। ओमफ्राय भिडिअखौ इडिट बानायग'नो हायाखैमोन नै, ओमफ्राय दिनैसो इडिट खालामनो सम मोनबाय। फैदो अब्लालाय आं मा ओंख्रि संना जाहोनाय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै। फैदो नायलांदोनि बयबो। नै दाना आङो भिडिअखौ खुमब्रा फिथाइनिफ्राय जागायलांसै। माने खुमब्रा ओंख्रि संदोंमोन नालाय, ओमफ्राय नै खुमब्राखौ आङो बेबायदि दाननानै लाबाय। सिखायाबो जा गिदिरखाना बेबायदि दानग्रोना लायो आरो आङो खुमब्राखौ। खुमब्राया न'निनो जा गोथावखामोन लोगोफोर। संनायखौ नुवागारा गोथाव खिन्थाग्रोबाय। ओमफ्राय नै बेबायदि दानखांना लाबाय, ओमफ्राय नै बेबायदि सिथा हाखावना लाबाय आरो लेबनो मोजां जानायनि। ओमफ्राय नै माने बे दिनखालि खुमब्राखौ बेबायदि हादों आरो लांगाबनो, मालाबा मिसि हायोना। ओमफ्राय नै सुनानै माने डाइरेक्ट बेखौ संख्रिजों एवख्रबना लानोसै आरोना। जा दै ओंखारखायोना बेबायदि एवख्रबना लाबा। माने आङो बेखौ नाजों संनो नागिरदों, ओमफ्राय बेबायदि एवख्रबना लाग्रोनोसै आरो। दावराव खोनादोंलै बेखौ। ओमफ्राय नै माने एवख्रबदों आरो आङो बेखौ संख्रि आन्था होनानै। माने एवख्रबनायावथ' थाव उरि सेरलायलायाना, बेनिखायनो आङो थाव मोनसे गोलैबाय। माने बिदि एवख्रबना लाग्रोनोसै आरो। खोबहाब एवख्रबनांगौना, जा दै ओंखारखायो बेनि दैजोंनो मोनफ्रामनाय बायदि जालायो। ओमफ्राय नै आं खोबहाब दावराव खोनादोंलै। ओमफ्राय नै आंखौ एसे नायदो, माने जाहा मुदा खामानि मावबाय थादोंना, बेयावनो थानानै रायज्लायबाय थादों आङो, बिनिखायनो दावराव खोनादों बायदि मोनदों आरो। ओमफ्राय नै एवख्रबनाया जाहांबाय आरो बेखौ एसे एवख्रबबावगोन आङो। नै लांगाब जानो गोथाव मोनो दैसुबनो। खुदै मन'लायबाय दिनैबो। माने आङो मानोबा भिडिअफोराव नुनानै जानो लुगैफिनबाय थायो जाखांगनानैनो। गोथाव नुबाथाय जानो लुगैफिनो। मालायफोराबा गोथाव नुदोंना नुवाखै? नै आंना एवख्रबनाया जाबाय। ओमफ्राय दाना नै पटल फ्राय खालामगोन। ओमफ्राय बैयो मुला माने फिसा हानानै गोरान एवगोन आरो आलासिफोरनो। नै ओमफ्राय नाया माने बे नाजों एसेबां गोथाव जाद्रायनाय मोना आङो। चाइनापुथि नाजों बांसिन गोथाव जानाय मोनो। चाइनापुथिखौनो लायनो थांदोंमोन, मोनासैदि। ओमफ्राय नै पटला मोनबाय। ओमफ्राय नै मुला भाजायाबो मोनसिगोन। ओमफ्राय नायलाय नाफोरा खुगा सिलायलायदो मासेया। ओमफ्राय नै मोननायनि लामायाव फैहांबाय बेबो। नै मोनबायानोसै। दाना आङो खुमब्राखौ संलायनोसै। बिसोर मोननायाथ' मोनखांबाय। नै नाखौ आङो फ्राय खालामनानै लाग्रोबाय। आंना ना फ्राया जाबाय। नै एवफ्रामद्रायनायसो जाबाय नामाथाय। ओमफ्राय नै बेखिनि मस्लाखौ सेरगोन आरो आङो। बांद्राय मस्ला होला। नै पियास सेरबाय, पासफुरन होबाय, बानलु होबाय। ओमफ्राय नै खुमब्राखौ आरो बेबायदि सेरफिनबाय आङो। नै बुसाव नुथारदो न'? एसेबां बुसाव नंद्राया नंनायालाय, मबाइलनि दारै नुदो खोमा। ओमफ्राय नै बेयावहाय आङो नाखौ होनोसै। नै ओमफ्राय बेयाव एसे दै होबावनानै ग्लब गोदौ होनोसै आरो बेखौ। आङो खुमब्राफोराव बांद्राय रं होखायादि। आं बांद्राय रं होबाथाय जानो एसेबां मोजां मोना आरो आं। ओमफ्राय बेयाव रङालाय एसे खम जामारदो नामाथाय। आङो बेयावहाय एसे होबावनानै ग्लब गोदौ होनोसै आरो बेखौ। जा गोथाव मोनजाखायो आं बेबायदि संबाथाय। जोंहायासो बेबायदि संबाय थायोमोन। अंहानिया आरो जोंहाया। नै रं एसे होबावबाय। ओमफ्राय दाना बेखौ आङो ग्लब गोदौ होनोसै आरो। गोथाव जागोन बायदि नुदों न' लोगोफोर? गोथावालाय जोबोर गोथावमोन। ओमफ्राय नै आलासिफोरखौ एसे नायबावदो नै फोजों। ओमफ्राय नैबेसा थालिर लाबोदोंमोन आरो नालाय, थालिरा जा गोलावखा, आंथ' थाइसेखौनो जाजोबनो हायासै। जा गोलाव गिदिरखा। ओमफ्राय आंना ओंख्रिया नै गोदौगासिनो मोनथारसिगोन। ओमफ्राय नैबेखौ होलायनोसै आङो, गंगार दुन्दिया नामा बेखौ होलायनोसै। आंथ' होखाबाय थायो ओंख्रिफोराव। नै मोनबाय लोगोफोर आंना ओंख्रिया। गोथाव नुदोंना लोगोफोर? आंथ' जा गोथाव मोनजाखानायमोन। माने बेखौ जाखांखाबाय नालाय जोङो दाखालि बावैनिसो ओंख्रिया।
माने भिडिअखौ इडिट खालामगनो हायाखैमोन नालाय ओमफ्राय नै नुनानै लुगैफिनलायलायबायसो जा गोथाव जाखानायमोन ओमफ्राय नै नाखौ एरै एरै देखायदों आङो ओमफ्राय नै बेखिनियानो आरोना आलासिफोरना बेयाव ना फ्राय दं बिथिंजाय ओमफ्राय नै बे सारायावहाय ओंख्रि बेयाव मुला भाजि ओमफ्राय बैयावहाय पटल फ्राय ओमफ्राय नै आंखौ ओंखाम ओंख्रि संखांनानै बाहेरायाव जिरायना दंमोन ओमफ्राय चक्लेट जाबाय थादों आङो लोगोफोर जों माबाखौ नायदो राजाखौ जा गाजा गाजा मोसानानै देखायखादोंमोन ओमफ्राय खाथिद्रायाव मोसानायखाय आं बैखिनियाव मोसा होननानै बुंदोंमोन आरो माने भिडिअखौ कल खालामनानै लानाय जाबाय नालाय रायलायनाय मानायफोरखौनो जेबो खोनास्रायासै आरो बिनिखायनो आङो दानजोबना होबाय नै दाना ओंखाम जानायखौ नायदो नै बियो आंनि बाहागो बियो नाय जा बुरजा जाखायो आङो लोगोफोर अनजिया बुरजा जायो बुरजा खियो होनना बुंदोंना मानसियासो फिसासा देरनो रोङा जाब्लाबो ओमफ्राय नै जोङो ओंखामखौ जमा जाबाय आइया जाथ'वाखैमोन आरो आइया खामानियाव एसे बिजिमोन ओमफ्राय नायलाय जा मुथा आसार जानो मानिया जा जांख्रिखादो खफाया थल्ल' गनानै बिरखोलांनायमोनबा जा जाखाबाय गोथावथारमोन लोगोफोर दाना आंना भिडिअआ जोबनायनि लामायाव फैबाय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै माने लोगोफोर आं चक्लेट जायै रायलायदों नालाय बेनिखायनो रायलायनाया एसेबां मोजां जायासै आरो गाज्रि मोननो नाङा रायलायनायनि सायाव जेबो बुंनो नाङा दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय Basna dah basna. Mama basna. Ya boleh. Bila kau boleh. Baik kita jalan ke. Ayo kita jalan mama. Las saja. Isi saja ya bang cepat. Betul. Tantang deh. Siap mana ya? Poin 30 kata. Sudah basna lah. Ulang. Dia lari. Dia naik nasin sih deh.